मोनलाय जागोन नामा? दारागाव दारागावआव रिंकिया जोंखौ लेंनानै लाबोदों। दिन्थिफैनायनि थाखाय साबायखर। माबा गावदों नामा? अखा खोरोमनाय बायदिसो मोनदों आं। बेथ' फायरिनि नङाना? मा होनोमोनलाय जागोन नामा? दारागाव बाक्सानि दारागाव आरोना। बाक्सानि दारागाव। दिनै बैसागुनि नैथि सान माने बैसागनि 2 अक्ट' बाक्सानि दारागावआव सफैदों। बेनिफ्राय जोंखौ रिंकिया खुलुमबाय, बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दारागावआव रिंकिया जोंखौ लेंनानै लाबोदों। दिन्थिफैनायनि थाखाय साबायखर।
बैसागु टाइमाव जोङो रिंखिनाव आलासि जाफैदों ओमफ्राय आलासि जाफैनानै दारागावखौ एसे नायनोसै होननानै फैनाय जाबाय आरो रिंखिया जोंनो दिन्थिफैबाय जों गासै साबा फैदों जायगाखौ नायनानै गोजोननाय मोनबाय जायगाया ग्रिन हाजो हाला दैज्लाङावबा साबसिन नुगौमोन दैज्लाङाव मानो साबसिन नुगौमोन होननानै बुंबा दैया बोहैगौमोन जिरि जिरि आरो बैयावहाय दैया बोहैग्लायगौमोन वाटार फलिं अब्ला साबसिन नुगौमोन गोरबो सिङाव नुफा माफा साया माया थाइनै मेगनाव